हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। स' नोंथांमोना मोनथिखाबायानो जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै। स' बेनो जादों लोगोफोर कारिश्मा प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय प्रबin मैथा बर' बिथांनि कनसेप्ट आरो डाइरेक्शन खालामनाय जोंनि गामि मुंनि बड' मिउजिक भिडिअआ कारिश्मा बर' अफिसियेल चेनेलाव हगारजानानै दंखायो। स' गासै नायगिरि नोंथांमोना बिथांमोननि मिउजिक भिडिअखौ नायथ'वाखैब्ला कारिश्मा बर' अफिसियेल चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। नेक्स्टआव दं लोगोफोर फावखुंग्रि हेलिना दैमारि बिथांनि फाव खालामनाय गोबाव समनिफ्रायनो फैनो गोनां मोनाबिलि मुंनि अफिसियेल मिउजिक भिडिअनि टिजारखौ हर्षजित गयारी चेनेलाव हगारनानै होबाय। स' नोंथांमोना जुदि नायथ'वाखैब्ला हर्षजित गयारी चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।